BTC नि बाबुफोरा सिरि सिरिथार हाग्रामा बाबुआ सिरि सिरि लाजिनाय न' सिंनिफ्राय ओंखाराखै नामा सावरायग्रा जोंहा बाबुआ मोथो मोथो सिरि सिरि माथो नुवाखैनो बिथांखो धीरेन बर' बाबुआबो सिरि सिरि मोथो मोथो उन्दुनासो दं बायदि मोनदां बिथांखो लाजिबाय बिथांमोना मानो होनब्ला बिथांमोनाथ' बुंदोंमोन बिटिआरआव जेबो गैया बिटिआरआव दिनै जेबो गैयाब्ला मानो जों बर' बिजोंनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट मोनखो बिटिआरआव जेबो गैयाब्ला मानो बिटिआर ओनसोलनिफ्राय गवायाव जानो गोनां नेशनेल गेम्सआव थोंजोङै बाहागो लानो मोनसिगोन सेपारेट डाइरेक्टरेट फर बर' मिडियाम स्कुल बे जानानै थांबाय बे जों बर' रायजो राजाफोरनि थाखाय बिराद मोनसे गोजोनथावना खौरां बे खामानिखौ मावफुंना होनायनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल आरो सोलोंथाइ बिफाननि मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर जासिबाय बे जाबाय रायजो राजानि देरहासारनाय जे बे सेपारेट डाइरेक्टरेटआ जा बिटिआर गोरोबथामोन बेयावनो फैफाखानायमोन बे खामानिखौ आसाम सरकारा मावफुंनानै होबाय बिनि थाखाय आङो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय बेनि अनगायैबो एनडिएफबि एबसु आरो गासै रायजो राजाफोरखौ आङो रोजा रोजा साबायखर जासिबाय आरोबाव मोजां खौराङा बेनो बिटिआर ओनसोलनिफ्राय गवायाव जानो गोनां जा नेशनेल गेम्स बेयाव बाहागो लानो हासिगोन फैगोन 20 अक्ट'बरनिफ्राय 4 नभेम्बरसिम गवायाव नेशनेल गेम्स जागोन बे नेशनेल गेम्सआव थोंजोङै बिटिआर ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरा बे नेशनेल गेम्सआव बाहागो लानो हासिगोन रायजो राजा नोंथांमोन अब्ला बे मा गाज्रि जाखो दिनै बिटिआर जानायनि थाखाय जोंनि सेपारेट डाइरेक्टरेटआ जाफुंबाय दिनै बिटिआर जानायनि थाखाय बिटिआर ओनसोलनिफ्राय थोंजोङै नेशनेल गेम्सआव बाहागो लानो हासिगोन बेयो जों रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे जोबोर मोजां खौरां बिटिआर गोरोबथायाव जा दफाफोरखौ सुक्ति खालामनानै लाबोदोंमोन बेफोर गासैबो दफाफोरा जाफुंजोबगोन रायजो राजाफ्रा सिन्था खालामनो नाङा मोनसे नेशनेल गेम्सआव जुदि बाहागो लानांगौब्ला स्टेटनि जानासो बाहागो लानांगोन नङाब्ला नोंथाङा बे नेशनेल गेम्सआव बाहागो लानो हाया नाथाय भारत सरकारा जोंखौ ओरैबायदि मर्यादा होबाय बे बिटिआरखौ ओरैबायदि मर्यादा होबाय जे बिटिआर ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोना नेशनेल गेम्सआव थोंजोङै बाहागो लानो हासिगोन अब्ला रायजोफोर बिटिआरआव जोङो गोबां फसंथानफोर मोनबोनो हादों बिटिआरआव जों गोबां मोजां मोजां सुक्ति खालामनानै लानो फैनो हादों दिनै बिपिएफआ गावसोरनि स्वार्थनि राजनितिनि लाबालाबनि थाखायसो बिटिआरआव जेबो गैया होननानै बुंदों जों रायजो राजाफोरा मोनसेनि उनाव मोनसे सानफ्रोमबो मोजां मोजां खौरां मोनबाय थागोन दिनै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' सारा जा सेपारेट डाइरेक्टरेट फर बर' मिडियाम स्कुलनि बेखेवनाय बेयाव बाहागो लादों आं जोबोर गोजोननाय मोनदों बिस्वजित दैमारि बिथाङाबो बाहागो लादों आं जोबोर गोजोननाय मोनदों नाथाय चन्दन ब्रह्म बिथाङा हब मिनिस्टारा बाहागो लायासै बिथाङा लाजिदो जानो हागौ मानो होनोब्ला बिथांमोनाथ' बुंदोंमोन ना बिटिआरआव जेबो गैया जुदि जेबोआनो गैयाब्ला सेपारेट डाइरेक्टरेटखौ बोरैहाय मोनखो जोबोर मोनसे जों रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां आरो बिपिएफनि थाखाय बेयो जोबोर दुखुनांथावना खौरां रायजो राजाखौ बेसे दिन थगायनानै नोंथांमोना गादबना दोननो नागिरदों तरेन बर' सारखौ आङो रायजोनि जानानै मोननैसो सोंथि सोंनो नागिरदों नोंथाङा आंखौ गाज्रि मोननो नाङा रायजोफोरा आंखौ गले गले खावलायहरदों नाम्बार 1 कुइसन बिटिआर गोरोबथाखौ मिरु दुलाराय बर' थुनलाइ आफादनिफ्राय मानो बरायनो हायासै 2 नाम्बार कुइसन सेपारेट डाइरेक्टरेट फर बर' मिडियाम स्कुल्स बेखौबो नोंथांमोना मोजाङै बरायनाय आङो दासिमबो नुवाखै नोंथांमोना हाग्रामाजों लोगो जानानै आर'नाइ हटेलाव
बिटिआर गोरोबथाखौ रिभिउ खालामनांगौ होननानै मोनसे मेल खालामदोंमोन। तरेन बर' सार थारैनो रिभिउ खालामफिननांगोन नामा? जुदि रिभिउ खालामनाङाब्ला नोंथाङा रायजो राजानो बुंना होनाया मोजां। आंनि बायदिबाथ' रिभिउ खालामनो नाङा। रायजोफोर दिनै हाग्रामाया गोबां मानसिखौ गावनि आखाइ मुथियाव लानानै बिभिन्न धरननि बाथ्रा बुंनो होदों। बिटिआर गोरोबथाया मोजां नङा होननानै बुंनो होदों, जे बिटिआरखौ रिभिउ खालामफिननांगोन होननानै बुंदों। जुदि रिभिउआनो खालामफिननांगौबा नोंथाङा तरेन बर' सार नोंथाङा मानो बे मेलाव नुजाहैनाय थोंजों सोंथि नोंथांनिसिम नोंथाङा जाहाथे रायजो राजानो बुंनानै होयो। नोंथाङा बे मेलाव थांदों, आं जोबोर गोजोननाय मोनदों। मोजां, ज' जानानै खौसे खामानि मावनांगौ। अब्ला जों रायजो राजाफ्रा नोंथांनि बेयाव नुजाहैनायनिफ्राय मिथिबाय जे बिटिआर गोरोबथाया बयनिख्रुइबो मोजांसिन बिटिआर गोरोबथाया बयनिख्रुइबो मोजांसिन गोरोबथा। मानो होनोब्ला नोंथाङा बैहाय नुजाहैबाय आलासि महरै, बेनो प्रमान। आरो मोनबायबो जोङो गोबां फसंथानफोर मोननो हाबाय। दिनै हब मिनिस्टारा बे मेलाव नुजाफैनो हायासै आलासि लिंनायनि सर्तबो। मानो नुजाफैनो हायासै? बिथाङा लाजिदो। रायजो राजाफोरखौ थगायदोंमोन ना बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया, बिटिआर गोरोबथाया बर'फोरखौ धंस खालामगोन होननानै बिपिएफनिफ्राय बुंनाय जादोंमोन। जुदि धंसआनो जुदि खालामनो नागिरदोंब्ला दिनै माने आसाम सरकारा सेपारेट डाइरेक्टरेट होखो? दिनै मानो भारत सरकारा बिटिआर ओनसोलनिफ्राय थोंजोङै नेशनेल गेम्सआव बाहागो लानो हानाय मर्यादाखौ होखो? चन्दन सार फैनांगौमोन नोंथाङा, फैनानै गोजोननाय फोरमायनांगौमोन, बिटिआर सुक्तिखौ बरायनांगौमोन नोंथाङा। लाजिबा खाजि गोमायो सार, लाजिनो नाङा, ज' खामानि मावगोन। आरो जोंनिया रायजो सभानि एमपि बिश्वजित सारा फैदों, बिथाङा बरायदों। आङो बेनिफ्राय मोनसे अंक खालामनानै मोनबाय जे बिथाङा बरायनाय माने मा? मोजां मोननासो बरायदों। बिथाङा मोजां मोनदों, मोजां बाथ्राखौनो बुंदों। जानो हायो बिथाङा मिन्थिबाय जे बे बाराव बिटिसि इलेक्सनाव बिपिएफआ जेनखासिगोन। बे चान्सआवनो चान्स, आं खिन्थु हुर मिलायनानै इउपिपिएलआव ग्रोब हाबना थानायानो मोजां जासिगोन खोमालै, बिदि साननो जानांगौ सारा जोंनिया बिश्वजित सारा। बिथाङाबो गेजेर गेजेर मायबा मायबि बुंलाबायोना, मिथियो बिथाङाबो बिटिआराव मा मोनबोखो मा मोनबोआ मिथियो, खिन्थु बुंनो हाया, हाग्रामाखौ गियो। दे आङो तरेन बर' सारखौ गुरै खावलायो, नोंथाङा सेपारेट डाइरेक्टरेटखौ खुला भाबै बरायनांगौ। अपेनलि ओंखारना फैनानै नोंथाङा बिटिआरनि गोरोबथाखौ जाफुंनायनि थाखाय खामानि मावनांगौ सार। जुदि नोंथाङा बिटिआर गोरोबथाखौ बरायनो हायाब्ला, जुदि बिटिआर गोरोबथानि गासै दफाफोरखौ जाफुंनायाव जुदि नोंथाङा खामानि मावनो हायाब्ला, जों मिथिगोन नोंथाङा हाग्रामाखौ गियो। जों साननानै लागोन नोंथाङा हाग्रामाखौ जोबोद गिनानै दं। जों साननानै लागोन रायजो राजाफ्रा नोंथाङा हाग्रामाजों बायजाबाय होननानै। सरि सार, आं बुंनो गोनां बाध्य जादों दिनै बर'नि साननो गोरों, बर'नि मेलेमजिबिफोरानो जुदि सिरि खुगा मुजुनानै जुदि थायोब्ला बे जों बर' हारिनि थाखाय जोबोर खहा जागोन। आं बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ गुरै खावलायो, अपेन ओंखारबो, अपेन। सोरबा बिपिएफ, सोरबा हाग्रामानि दमखौ गिनानै न' सिङाव जिरायना थाब्ला जानाय नङा, मुखा गाननानै थाब्ला जानाय नङा। खेबसेनि थाखाय बिटिआरनि दफाफोरा जाफुंनांगौनि थाखाय गासैबो बर' रायजो राजाफोरा जयै ओंखारनानै खामानि मावनांगौ। दिनै भारत सरकारा बिटिआर लिरनो हानायनि मर्यादाखौ जोंनो होबाय। मानो होनोबा नेशनेल गेम्सआव बिटिआर होननासो उल्लेख खालामदों, बिटिसि होननानै खालामाखै। बिटिसि गैला, बिटिसिया ब्रह्मपुत्रआव बासायलांबाय, बे गैला दे। दा मोनसे स्टेप बाय स्टेप जोंनि खामानिफ्रा जाफुंगासिनो दङ, जोंनि दफाफोरा जाफुंगासिनो दङ।
बिनिखायनो जों रायजो राजाफोरा बिटिआरखौ जोबोर मदद खालामनांगौ। बिटिआराव जों गोबां फसंथानफोर मोनबोदों, बेनि गेजेरजों जोंहा जोबोर गोजौ थाखोआव थांगोन।